गिबियावनो आं दिनै गोथार बाथौ सान बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आरोबाव दिनैहाय आंखौ बे बाथौ सान फालिनाय फोरबोआव लिंहरनायनि थाखाय आलासि महरै लिंहरनायनि थाखाय आं अर्गानाइजेसनफोरखौ साबायखर होबाय आरो बिथांमोननिसिम आं खर' गंलायनानै आं खुलुमनाय जासिहरबाय दिनैहाय जोङो दिनैहाय बे गोथार बाथौ सानखालि जोङो क'क्राझारनि फुराना जोंनि बे जे फ्लाइअभाराव जों आलारि बाथि सावहैदों बेलासियाव आरो बे आलारि बाथिखौ जोङो एन्टि ड्राग्स माने जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जे दिनैहाय ड्राग्स सिगारेट जौ जिखुनु एलकहलिजम आरो जेरै स्प्रेड जादों बेनि एगेन्स्टै बेखौ सावनाय जादों आरो जाहाथे बे निसा जातीय जिनिसा जोंनि लाइमोनफोरनि आरो लाइमोनफोरनि भबिष्यतखौ जाहाथे जोंहा आदावनाय खालामा बेखौ जों सावनाय जादों नोंथांमोना बयबो मिथिगौ दिनैहाय बे जोंनि समाजा जोंनिल' नङा बेसिकेलि थार्ड वर्ल्डआवनो बे निसा जातीय जिनिसा जोंनि समाज जिबनखौ थान बान खालामजोब्बाय बे निसा जातीय बेफोरबायदि ड्राग्स जौ सिगारेट बेफोरबायदि जिनिसा बेफोर गासिबो निसा जातीय जिनिस बेफोरबायदिनि थाखायनो दिनैहाय जोंनि मोनसे न'खर मोनसे समाज आरो मोनसे फुरा ससाइटि आरो फाइनालि हारिया जोंना गोदोनाय जों नुनो मोनो दिनै जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जा चेलेन्ज दङ जों नुनो मोनो जों पेरेन्ट्स हिसाबै आंबो सासे पेरेन्ट्स आंहाबो गथ' दं नोंथांमोनहाबो बयहाबो गथ' दं दिनै जोंनि सिगाङाव मेइन चेलेन्जआ जादों गावनि फिसाफोरखौ जों माब्रै माने थिग लामाजों लांनानै बिसोरनि थाखाय आरो मारै मोजां थासारि जों लाबोनो समाजनि थाखाय बेखौ जोंनि मोनसे चेलेन्ज आरो बेहाय जोंनि दिनैहाय नाम्बार 1 चेलेन्जआ जादों ड्राग्स जौ बेजों लोगोसे जोंहा दङ इन्टारनेट मबाइल फ्रि मबाइल बे मोनथामबो जिनिसा इकुवेलि हार्मफुल जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनाव मेइनलि ड्राग्स आरो एलकहलिजमा जोंनि लाइमोनफोरखौ मोनथाम धरननि जोंनाव एफेक्ट खोख्लैयो साइकोलजिकेल फिजिकेल आरो इक'नमिकेल बिसोरखौ साइकोलजिकेलि बिसोरो मा जायो बेखौ इउज खालामनायनि थाखाय जोंना डिप्रेसनाव थाङो एंजाइटियाव भुगियो भायलेन्ट बिहेभियार जायो जायनि थाखाय बिसोरो गावसोरनि फरायनाय बा गावसोरनि जेखौ मावनांगौ मेइन थांखि बेहाय बिसोरो कनसेन्ट्रेट खालामनो हाया सेकेन्डलि बिसोरा फिजिकेल भाइ बिराद माने इफेक्ट जायो लाइमोनफ्रा उन्दै बैसोआव जों नुनो मोनो स्कुलफोरनि मादावबो दाना माने ड्राग्स लोङोनो जौ लोङोनो सिगारेट लोङोनो सिगारेट सोबोनो गथ'फ्रा बेफोरो जोंनाव बे 14-15 इयार्सनि गथ'फोराव बे बिराद गाज्रि एफेक्ट खालामो जोंनाव डाक्टारफोर दं दा लोगोसे बिसोरो बिथांमोना आरो मोजाङै होननो हासिनबावगोन जे बिसोरो मा खालामो जोंनि बे उन्दै गथ'फोरनि मादाव देहायाव बिसोरो ब्रेइन डेमेज खालामो बांद्राय एडिक्टेड जायोब्ला लिभार किडनी बेफोर गासिबो फांसन अल पार्ट्स अफ द बडी गासिबो बिसोरो एफेक्टेड जाजोबो जायनि थाखाय बिसोरो मोजाङै ग्र' जानो हाया देरफुनाय गथ'फ्रा बिसोरो मोजाङै ग्र' जानो हाया आरो बिसोरो माने पंगु जानानै थायो आरो उनाव आरो इक'नमिकेलिथ' बेफोरखौ बायनोबो जोंहा फैसा थाखा नांगौ बेफोरखौ बायनायनि परे बिसोरो मोनाब्लाथाय आरो लासै आरो रासिननिफ्राय रासिन लुबैलाङो बिसोरो मोनाब्ला भायलेन्ट बिहेभियार खालामो गतिके बेनि बार्डेनखौ बिमा बिफाया फार्स्टआव न'खराव जोंहा एफेक्ट जाग्रोयो न'खरनिफ्राय जोंनि खाथि खालानाव बेफोरो गासिबो सन्देरजोबो खाथि खालानिफ्राय मोनसे कमिउनिटिनिफ्राय स्टेटनिफ्राय
मोनसे नेशन एज ए होल सो जों खमखौ जायो आरो ओंखायनो बेखौ माबोरै जों होबथानो हायो आरो बेफोरनि थाखाय जोङो बयबो गथ' गथायजों लोगोसे जों बिमा बिफायाबो जों गार्जियानफ्राबो सजाग जानांगौ गावनि गथ'आ मा खालामदों बि टाइमाव मा खालामदों बेखौ जों बयबो नोजोर होनांगौ आरो एक्सेसिभ मबाइलिं बेबो बिराद डेन्जारास दानिया पाबजि गेलेयोनो माबा गेलेयोनो अके माने मानसिफ्रा माने कनसेन्ट्रेसनानो माने खम जालांबाय बेफोरखौ नायै नायै तो बेफोरनि जायगायाव जोङो दा बिमा बिफा हिसाबै जोङो नायनांगौ जोंनि गथ'फ्रा जाहाथे बांसिननिफ्राय बांसिन फिजिकेल एक्टिभिटी खालामो माने स्कुलाव थांनायनि अनगायै लेखा फरायनायनि बादैबो जाहाथे खेला धुलायाव गोसो होयो बायह्रानि लेखा फरायो आरो जेन जोंना बेजों लोगोसे जोंनि जे समाजखान्थियाव जे बयजोंबो नों आं बिदा फंबाय सिनियरखौ रेसपेक्ट होनाय जोंनि जाथि खुरमाजों बयजोंबो मोजाङै मोजां सिनाखि जानायलायनाय बे जिनिसा जोंनाव लासै लासै गोमालांगासिनो जोङो निउक्लियार फेमिलि जानानै बांसिनानो दा मा खालामो खाथि खालानि मानसिखौनो सिनाया जोंनि गथ'फ्रानो खाथिनिखौ सिनाया बा मोजाङै दाना रेसपेक्ट होनो रोङा खुलुमनाय जिनिसाबो लासै लासै खमायलांबोगासिनो दङ जोङो जखन जोंनि न'आव सोरबा सिनियर मानसि फैयो फेमिलिनि जोंनि गथ'फ्रा माने खुलुमनो थिनबाबो खुलुम होनना बुंबाबो खुलुमनो माने हेजिटेट खालामो रिलेक्टेड बिराद रिलेक्टेड बे जिनिसफोरखौ जोङो गेदेर हिसाबै गार्जियान हिसाबै जों बिसोरनाव माने फोरोंलांनांगौ आरो बेफोरो जिनिसा थाबासो जोंना समाजा मोजाङै दावगालांगोन होननानै आं आसा खालामो ओंखायनो आं बयखौबो गार्जियानखौ दिनैहाय गथ' गथायफोरनि लोगोसे गार्जियानफोरखौ खावलायो गाव गावनि गथ'फोरनि सायाव जों मोजां माने एथिक्सखौ भेल्युखौ जों इमबाइब खालामनांगौ जों जेरै देरबोदोंमोन जोंनि फिसाफ्रा खिन्थु दा बेबायदि देरबोआखै जोंनो जा भेल्युसखौ जोंनि बिमा बिफाया होनो हादोंमोन जों दा बे भेल्युखौ जोंनि गथ'फोरनो होनायाव जोंहा चेलेन्ज गथ'फ्रा लानो नागिरा जागासिनो दङ दा बेखौ जोङो इनभाइट खालामनांगौ गथ'फोरनि बाजाराव होमबासो जोङो माबागोन आरो बेखौ दिनैहाय बे गोथार बाथौ साननि असिला लानानै आरोबाव आङो गासिबो बर' रायजो राजाखौ आरो जोंनि BTC एडमिनिस्ट्रेशन आसाम गभर्नमेंट सेंट्रल गभर्नमेंट आरो गासिबो बिग्रायारि जाय जोहोलावजोफ्रा दिनैहाय भारतनि संबिधाननि सायाव फोथायनाय लाखिनानै जोंनि बर' हारिनि जौगाथायनि थाखाय ज' जानानै मोनसे एकर्ड खालामनानै जोंनि जौगाथायनि थाखाय जा राहाफोर लाबोनो हाबाय बिथांमोननिसिम आङो हाजार रोजा रोजा साबायखर हरनाय जाबावबाय आरो आङो बेखौ बुंनानै आङो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आरोबाव बावहरनाय जाबाय गोजोन्थों